सोलोंथाइनि बिथिङाव, रांखान्थिनि बिथिङाव, समाज बेब'स्थानि बिथिङाव आरो लोगोसेनो राजखान्थियारि आरो संबिधानिक जोंनि जि मर्जादा, जोंनि जि गोजोन गोरोबथा जालांबाय, बे गोरोबथानि दफाफोरनि मावफुंनायनि सायाव जोङो गोथौ आरो गुवारै रायजो राजानो मिथिहोदों। जायफोर दफाफोरा दिनै मावफुंजाबाय बेनि गेजेरजों बर' हारिया आगानसे लाब जादों आरो जिफोर दफाफोरा मावफुंजाबावनांगौ दङ बे आबुङै आरो फुरायै मावफुंनांगौनि थाखाय एबसुआ मेंनाय गैयाजासे जों हाबा मावदों। जिथि दख'रा एबसुनि जि गेवलां मेल बिथांमोना हांख्रायदोंमोन, आं बाहागो लाफैबाय आरो जोंनि जि जथुम्माफोर जि सोलिगासिनो दं दख'रा आरो जिल्ला लेभेलाव, जिहेथु दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि सान्थौ आरो सानस्रिखौ आरो माहारिबादखौ लानानै हाबा मावबोदों आरो जोंनि मोनफ्रोमबो जथुम्मायानो माहारिबादनि आदर्शजों गाइडेड जानाय आरो बर' हारियाव बर' समाजाव बर' माहारिबादखौ फोसावलांनांगौनि बा बेखौ इयुन जोलैनो होलांनांगौनि थाखाय जोङो रायजो राजाखौ लिंनानै आरो जोंनि फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ लानानै जोङो जोंनि गेवलां मेलफोरखौ खुंगासिनो दङ आरो बेनि गेजेरजों मोनसे समाजारि सांग्रांथि, सोलोंथाइनि बिथिङाव, रांखान्थिनि बिथिङाव, समाज बेब'स्थानि बिथिङाव आरो लोगोसेनो राजखान्थियारि आरो संबिधानिक जोंनि जि मर्जादा, जोंनि जि गोजोन गोरोबथा जालांबाय, बे गोरोबथानि दफाफोरनि मावफुंनायनि सायाव जोङो गोथौ आरो गुवारै रायजो राजानो मिथिहोदों। जायफोर दफाफोरा दिनै मावफुंजाबाय बेनि गेजेरजों बर' हारिया आगानसे लाब जादों आरो जिफोर दफाफोरा मावफुंजाबावनांगौ दङ बे आबुङै आरो फुरायै मावफुंनांगौनि थाखाय एबसुआ मेंनाय गैयाजासे जों हाबा मावदों आरो बेखायनो आङो रायजो राजानो मिथिहोदों फैबाय थानाय 1-2 मासनि गेजेराव बर' हारियाव BTR बे ओनसोलखौ लानानै more autonomy, more area extension, more financial अट'नमिनि थाखाय मोनसे गिदिर जोङो पावार एन्ड फांसनजों मजबुत जानाय मोनसे गिदिर लेभेलनि माने बेब'स्था जोङो मोननो थांगासिनो दङ आरो बे बेब'स्थानि गेजेरजों जोङो शक्तिसालिसिन सा सानजा भारतनि 10था सिक्स शेड्युलनि मस्ट पावारफुल सिक्स शेड्युल हिसाबै जों गावनो रिकगनिसन मोनगोन आरो बड'फाया जि सान्थौ आरो सानस्रिजों भाइब्रेन्ट बड' कमिउनिटि दानायनि खोथाखौ बिथाङा जोंनो माइल खुन्थिया गायनानै गालांबाय, बेखौ लामा हान्थिनानै BAC, BTC, BTR आरो इयुननि समाव आङो रोखायै बुंगोन जे आलादा रायजो दानायनि जि मोनसे सिमां, बे सिमाङा जोंनि बिखा बिख्लो थै मोदोमाव गोख्रोङै दिनैबो दङ आरो बेखौ जेब्लाबो जों गोथाङै लाखिनांगोन। सानसे नङा सानसे आलादा रायजोआ दाफुंजागोन आरो बिनिनो गासै प्रक्रियाखौ दुलाराय बर' माहारिया, दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिखौ जोङो गासै बिथिंजों साग्रिद खालामनानै दिनै हाबा मावगासिनो। सोलोंथाइनि बिथिङाव गुनगोनां सोलोंथाइनि मावथांखि आरो समाज दानायनि बेलायाव बड'फा मिसन फर सास्टेनेबोल चेन्ज गासै बिथिंखौ जोङो गोजोन आरो खौसेथिनि गेजेरजों गणतान्त्रिक आरो राजनैतिक लबि पलिसिनि गेजेरजों हारिनि आद्रा थानाय हप्स एन्ड एसपिरेसनखौ मोगथाङाव जाफुंनांगोन।